Congratulations, Secretary Sahab Zahoryango. Hap money secretary in Bang. Money secretary na. Nang UPPL ni secretary Jabai bra, ang president Jabai Jabai. Bagan Fareo Mama Munsi meeting dong manang meeting on Giaman. What? Tangba political party ni general secretary Zalai Ding Baba. Ang not at all politics are comfortable long trang denibe. Wow. Announce kalamai Raju Narzari, Laiman Didengiri, Bibu UPPL join Jabai and Muerki. Ang tu joinan jaga ang nambu huakai, mari ang ni nam ko gap chicken bay. Oh my God. Raskanti by chance, ekdom default. Dinisimbo bunuh thangba political party ni general secretary Zalai Ding Baba. Ang not at all politics are comfortable long trang denibe. Arang biko openly bungdeng, hoito recording bu kalamdeng serba. Ang openly bungdeng, aro honestly bungdeng ang. Jebla niki NGO mau fैबाय. Bini unaw Bodoland आन्दलना जागायफिनबाय जों जेहेतु आन्दलनावनो दंमोन सिगाङाव आं दुलाराय बर' फरायसा आफादावनो दंमोन उनाव दुलाराय बर' फरायसा आफादजों जरित जालांबाय थाबाय स्पेशली दानि चीफ आदा प्रमद बर'जों बयबो मिथियो बिथांजों साया सायख्लुम बायदि आं खामानि मावबाय थादोंमोन जेब्लानाखि बिटिआर सुक्तिया जाबाय बिटिआर सुक्ति जाखांनानै दाना बिथाङा जेब्लानाखि एबसु प्रेसिडेन्टनिफ्राय माबा होबाय रिजाइन होबाय जोब्बाय बिथांनि टेन्युरा एबसु प्रेसिडेन्ट हिसाबै बिथाङा UPPL आव हाबनोसै समाव एफां बोसोर प्राय 15-16 बोसोर बिथांजों खामानि मावफानाय हिसाबै जों आदा बेल्लाव आं जों बयबो बड'फा हाउसनिफ्राय बेखौ एस्कर्टसो खालामदोंमोन एस्कर्ट खालामनानै लांबाय बिजनियाव लानानै थांबा जों आं साइडआवसो दङमोन मिटिंनि साइडआव दाना एनाउन्स खालामबाय राजु नार्जारि लाइमोन दैदेनगिरि बेबो UPPL आव जइन जाबाय होननानै बुंबाय आरोखि आं तो जइनानै जायाखै आं नामबो होआखै मारै आंनि नामखौ गाबज्रिखो होनबाय दाना नोंखौ गाबज्रिदों होनना बोना लाबोबाय आंखौ दाना एथ' हाजार मानसिनि गेजेराव आं नङा होननानैथ' बुंनो हाला दाना आंखौबो आर'नाइ सोबाय इदिन सोबाय नालाय जाबायलै जोब्बाय सोबाय नालाय होननानै बिदिनो जोबनानै थांबाय प्राय एक सप्ताह उनाव आङो दिल्लीयाव दंमोन बे दिगम्बर नार्जारि आदा आं सानैजों जों दिल्लीयाव मोनसे मिटिंआव दंबाय थायोमोन मोनानि 9टासो समाव बे आदा प्रमद बर' आंखौ फन हरबाय Congratulations, Secretary Sahab Zahoryango. Hap money secretary in Bang. Money secretary na. Nang UPPL ni secretary Jabai bra, ang president Jabai. Bagan Fareo Mama Munsi meeting dong manang meeting on Giaman. Angko secretary doनबाय. Amrai ang hanbay biberi sombob. Ang tu giyana ang beri secretary janaw. Ang tu rungaबो जेबो politics ni होननानै. Ang जानो हानाय नङा जाबाय. औ आंखौ नाख्लाय हरनानै नों जायाना नों जानांगोन जाबाय दाना आदा प्रमद बर'आ. दा बेबायदिनो उनाव इलेक्शन नि धोआव फैबाय उफाय गैया दे खनसे मावनानै होनसै होननानै मावनानै दाना दिनै बुंजाबाय अबसे सानसेखालि नैबे सांग्रांनि न'आ बेयाव थाजेनबाय थानानै अखानायै ना माला सिबसारा बाव थाबाय आङो बिजों गारियाव गाखोनानै थांबा सेक्रेटारियेटसिम आदा प्रमद बर'खौ होनबाय आं आदा होननानै दाथ' इलेक्शनाबो जोब्बाय गभर्नमेन्टआबो दाबाय नों सिफ जाबाय नोङो पलिटिकेलि मावलांदो आं ससियेलि मावनोसै सानैजों हेल्प होलायबाय थानोसै खिन्थु नों पलिटिकेलि थांदो आं ससियेलि थांसै होननानै बिदि होनबा बियो एकदम बोरैबा खाफालाव हमनानै सांग्रांनि न'निफ्राय सेक्रेटारियेटसिम जेबो बुंलाङाखिसै मोदैल' गबाय मानसिया सेक्रेटारियेटआव सहैग्रोमोना ओंखारनानै आंखौ मा खालामनो नागिरदों नों होनना बुंबाय आरो ओमफ्राय आं जेबो होननो हायाखिसै उनावहाय चिफनि चेम्बारनिफ्राय दसे थानानै आं फैबाय बिनि सानथाम उनाव आंखौ दिल्लीयाव लानानै थांबाय फुंनि 2:30सिम बुजायबाय आंखौ मोनसे क्लेरिजेस होननाय 5-स्टार हटेल दङ दिल्लीयाव फुंनि 2:30सिम बुजायबाय मानो पलिटिक्सआव थानांगौ उनाव बिथांनि खोथाखौनो मान होनानै दे होमबालाय नोंहा मोजां जायोबा समाजा मोजां जायोबा आं थानोसै होननानै थानाय जाबाय आरो दासिम